नोंखौ नुयैया गोबाव जाथारबायमोन। आङो लोमजागासिनो दङमोन नालाय ओंखायनो आङो नोंखौ लोगो हमफैनो हायाखै। मानोथो आंनो एसेबो खबर हराखै? आंनो फन खालामनानै खोन्थाहरबाबो जायोमोन नोङो। आं नोंखौ नायथारगौमोन। न'आव रावबो गैया आरो आंबो मबाइलाव बेलेन्स सोनो हायाखै। बेनिखायनो आङो नोंनावबो फन खालामनो हायाखै। आंहा बेखौनो न'आव मानसि दं सान्दों, मबाइलावबो बेलेन्स दं सान्दों। दे दा लोगो मोनबाय मोजां जाबाय। उनावहाय बेबायदि दा खालामसै। लोमजानानै बारा जायोबा मा जानांगौ जाखो न'आव मानसि गैयि समावलाय? आंनोबो खोन्थाहरबानो जायो। दे होमबा उनाव लोगो हमलायफिननोसै नङा होमबा? आङो दा न'आव थांनोसै। औ दे जागोन होमबा आंनाव फन खालाम न'आव सफैना।